हेलो रायजोफोर दिनै आं नोंथांमोननोहाय एक्टर जन कार्जिनि आंगो बिसिखौहाय देखायनो सानदों जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फिन खनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर बे आपडेटआनो जागोन जोंहा जन कार्जि ब्रादार आरो प्रिति बायद' नार्जिनारि जाय एमजे ब्रादारनि बिसि बिथांमोननि गेजेराव माखासे एक्सन जालायनाय बायदि ससियेल मिडियानि गेजेरजों एसे माने नांलायनाय बायदि बा माबा मोनसे एगेन्स्टफोर दंना मायो दा बेफोरबायदि माने भाइराल जागासिनो आरो बिनिनो माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायनो बा शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनाथ' फेसबुक आरो इउटुबाव नुदों जन कार्जिनि सायाव प्रिति बायद'आ मोनसे भिडिअ बनायदोंमोन जे जन कार्जि ब्रादाराबो हाबा जाखानायसो आरो बिनि बिसिखौ नायना ला होननानै नोंथांमोना नैबे क्लिप हेलो रायजोफोर दिनै आं नोंथांमोननोहाय एक्टर जन कार्जिनि आंगो बिसिखौहाय देखायनो सानदों जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया जे आदा जन कार्जिया हाबा जादोंना जायाखै आरो बिथाङा सोर एक्टर जन कार्जियानो जाहैबाय आलायारन मुभियावहाय एक्टर रल लानाय गम्बर बिथांनि आंगो बिसादला तो नोंथांमोना नायनानै लादो नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7आव फरायनाय गथ'बो दङ स' ओरैनोथ' जोंना आदाया बिराद हेन्डसाम सिक्स पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर बेखायनो हाबा जायाखै होननानै सानफ्लांनो हागौ आदा जनखौ नाथाय जोंना बाजै दंखायो दै पारमानेन्ट स' जोंना बाजैयाबो नायनो ओरैबादि बिउटिफुलखा आरो बेबहारफ्राबो बिराद मोजां स' आदा जना लाखि होननानै आं सानो स' आगोलनि मुभि बिहामजो रानियावहाय जे बिहामजोनि रल लानाय बेनो जाहैबाय आदा जन कार्जिनि वाइफ दा नैबे क्लिपनि गेजेरजों प्रिति बायद'आ जन कार्जिनि सायाव मा फोरमायनो नागिरदों बेखौथ' जों बुंनो थांला नाथाय मानो थाखाय बेफोरबायदि मा बुंनो सानखो मा खारनाव ना सिं सिं बिसोरनि गेजेराव माबा मोनसे बाथ्राफोर दंखुमायो नामा दा बेखौनो लानानै जन कार्जि ब्रादाराबो सिगाङाव प्रिति बायद'आ जन कार्जिजों रिलेशनशिपआव दंमोन जाहैदों दा माने सानैजों तर्कातरि एक्सन जालायगासिनो दं आरो प्रिति बायद'आ बुंजेननायनिफ्रायनो दिनै जन कार्जि ब्रादाराथ' गोबां माने बाथ्रा बुंखाबाय आरो मोनसे गावनि पस्टनि गेजेरजों ओरैबायदि बाथ्रा बुंदों बियो दिनै प्रितिया अरखौसो माने एदावनानै लादों माने खामग्लिजोबनोबो हागौ आरो ओरैबायदि गुदुंखाना जा जन कार्जि ब्रादाराबोथ' खम नंखाया ओरैबायदि गरम मानसिखा दा बेखौ एदावना लानायाबो माने इसेबां सहस नङा आरो नाथाय बिसोर मानो थाखाय बिदि जानांगौ दा नैबे बाथ्राखौसो एसे साननो गोनां जादों दिनै प्रिति बायद'मोनाथ' गोबां माने बयजोंबो मिथिजानाय ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां मिथिजानाय दा बिसोरबायदि मानसिया थ' सोरनिबा फिसा बिसि दङ बिसि गैया बेफोरखौ लानानै बारा इन्टारटेनमेन्ट खालामनाया बे मोजां नङा आरो थ' बे बारा साबजाथाव जायाखै जन कार्जि ब्रादारखौथ' माने बिसि दङ होननानै मोनथियो आरो गोबां कमेन्ट बे भिडिअनि गेजेरजों गोबां कमेन्ट खालामदों जे प्रिति बायद'आ जे बे जन कार्जिनि सायाव भिडिअ बनायदों बेनि फेसबुक पेजाव थांनानै जुदि बे भिडिअखौ नायोब्ला बेनि कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्टखौ फरायोब्ला गोबां माने कमेन्ट लिरदों बेवहाय जन कार्जि ब्रादारखौ बिदि मिथियामोन सोरबाया मिथियो दंखायो हिन्जाव दंखायो उमुगनि बहाबा गसाइगावना बहानि मा बेखौ मिथिला आरो दा आं बेखौसो बुंनो नागिरदों दा जन कार्जि ब्रादाराबो खम नङा बेथ' जेनेबा बर'निबो सासे एक्टर हिसाबै बयजोंबो सिनायजायोमोन दा बिथाङा गोबां एक्टरनिबो रल खालामबाय एलबामफ्रावबो गोबां नुबाय बिथांखौ दा बेनि सायावसो माबाफोर एगेन्स्ट दं नामा सिं सिं भितरिया बाथ्राफोर दं नामा बेखौथ' मोनथिला आरो नाथाय प्रिति बायद'मोन बायदिया एक्सुवेलि बेफोरबायदि एन्टारटेनमेन्टखौ खालामनाङामोन आरो दा नंगौना नङा बेखौ रावबो फोथायनो हाला एक्सुवेलि प्रिति बायद'आ जाय हिन्जावखौ जन कार्जि ब्रादारनि होननानै खोन्थादों बेजोंनो गथ' दङबो बेफोरबायदि माने बाथ्रा बुंदों नाथाय बे रियेलबो जाया जानो हागौ जे सिख्लायादि जाय प्रिति बायद'जों नोंथांमोना बेयावहाय प्रिति बायद'जों
खाथियाव थानानै प्रितिया जेरैबायदि बुंदों बे माबायदि फाव खालामदों, माबायदि एक्टिं खालामदों, बे हिसाबैथ' बे माने रियेल नङा। बे जन कार्जि ब्रादारनि हिन्जाव जानो हाया। दा बेहा एक्सट्रा दंखायो। दा बेनोसै मोनसे आसाया, जन कार्जि ब्रादारा थारैनो बिसि दङब्ला आरो बेहा गथ'फोरबो दङब्ला, बे गावनि भिडिअ बानायनायाव खोन्थानो हायाब्लाबो मालाबा सानैजों थाफानाय फट' बेफोरबायदि गथ'जों फेमिलि फट' बेफोरबायदि पस्ट होयोब्लाथ' जों मोनथिगौमोन ना। ससियेल मिडिया जाय बिथांखौबो सापर्ट खालामो ना, गोबां सापर्ट खालामो, जन कार्जि ब्रादारनि पेजखौबो गोबां नायो, गोबां भिउस फैयो बिथांमोननि जे भिडिअफोराव। दा बिथांमोना सानना लागौमोन जन कार्जि ब्रादारनि बिसिया बेनो, मोजांसो गाज्रिसो जिखुनु बेनो होननानै सानना लागौमोन। नाथाय बेफोरबायदिखौबो जन कार्जि ब्रादाराबो खालामाखै नालाय, बेनि सायाव गोबां डाउट आरो जों माखासे अडियेन्सफोरा, भिउवार्सफोरा, जाय फेसबुक आरो इउटुबखौ गोबां सापर्ट खालामग्रा रायजोफोरा दा गोबां डाउट खालामना दोनो रायजो राजाफोरखौ, माने जायफोरा क्रिएटर। दिनै प्रिति बायदिमोना मानो बिदि खालामदों बेखौ जों बाथ्रा बुंनो सानाखै, नाथाय बे बांद्राय मोजां जायाखै आरो बुजिनो गोरों मानसि जानानै दा बुजियै बायदि जानला मोनला माने इन्टारटेनमेन्ट खालामनो नागिरनाय बा मा साननानै खालामनो नागिरनाय, बे मोजां जायाखै आरो। दा लोगोफोर, नोंथांमोना नैबे आपडेटखौनो सेयार खालामबाय। नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो।